खुलुमबाय लोगोफोर रंजालि बैसागु फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिग्रोबाय। आङो रंजालि बैसागु फोरबोनि हाबाफारि खुंफुंनायावहाय एसे बिबान मोननायनि थाखाय आङो भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैनो हायाखै लोगोफोर। आङो साननै भिडिअ लाना फैनो हायाखै, बिनि थाखाय आं खेमा बिबाय। दा रंजालि बैसागु फोरबोआ जोब्बाय, दिनै फुंबिलि समाव आं सिखारग्रोमोना आं मोखांल' सुस्रा सुस्रि आं बे भिडिअखौ बानायबाय लोगोफोर। दा नोंथांमोना नायबानो जाबाय। आङो माने दिनै जेनाखि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जेनाखि मोसाखावरि एबा जाय साबसिन हामसिन मोसानानै पपुलार जादों, आं बे मोसानायखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव देखायलायबाय। दा नोंथांमोना बे मोसानायखौ गोसो होनानै नायबानो जाबाय आरो मोसानाया माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय। आं बेखिनिखौ नोंथांमोननिफ्राय आसा खालामबाय। थेंक इउ। सिरि मोनबाय लोगो सोरनिबा सावगारि नुजाफैबाय।